खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिटिआरनि समस्तिफोरखौ लाफानानै दरं लकसभा समस्ति दानायखौ माब्लाबाबो गनाया बुंदों दिपेन बर'। मरिगावआव सानसेनि गेजेरावनो सा 81 मण्डलफोरखौ सोलाय-सोल' खालामदों। हाइलाकान्दि पुलिसआ एमएलए निजामुद्दिन चौधुरीखौ एरेस्ट खालामदों। पुलिस थानायाव सिख्लाखौ लांथिया खालामनानै सावगारि सेबखांनायनि अजद। मणिपुरनिफ्राय फैनाय सा 12,000 सुबुंखौ जाहोनो लोंहोनो मिज'रामआ मिरु सोरखारनिफ्राय 10 कौटि रां बिदों। दुंहाव हालोदनि समाव राहुल गान्धीआ मणिपुराव साननैनि हाबाफारिजों दावबायहैदों। उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय दायनिगिरिखौ 20 बोसोरनि गोब्राब साजा। गसाइगावनि श्रीरामपुराव 20 लाख रांनि करियान सिगारेट हमनो हादों। हादोरनि गुबुन गुबुन जायगायाव फालिनायजों लोगोसे गसाइगावनि सेरफांगुरियावबो फालिदों ईद उल जुहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय 20 जुनाव भारतनि इलेक्शन कमिशना डेलिमिटेशन ड्राफ्टखौ फोसावदोंमोन। बे डेलिमिटेशननि ड्राफ्टनि गेजेरजों बिटिआरनि गासै 6 विधानसभा बियाबखौ लाफानानै बिटिआरनि बायजोनि 4 विधानसभा बियाबखौ लानानै दरं लकसभा समस्तिखौ दागोन होननानै फोसावनाय जादोंमोन। नाथाय बेनि एंथायै कअर्डिनेशन फर अदालगुरि एसपिसि लकसभा डिमान्ड कमिटिनि जथाय बानजायनायाव मैया बुधबारखालि अदालगुरिनि बिष्णुराभा क्रिस्टि संघ आरो भेरगाव आरो तामुलपुराव 2 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जायो। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै एबसुजों लोगोसे बर' आरो बर' नङै गुबुन गुबुन आफादफोरा दाबि खालामसेयावबो आरो खाबु थासेयावबो बिटिआरनि सिंनि 6 विधानसभा बियाबखौ लानानै अदालगुरि लकसभा समस्तिनि सोलायै दरं लकसभा बियाब दानो फोसावनायखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंथियो। बबेखानि हादरनि बिसायख'थि आय'गनिसिमबो सोंथि खालामनानै दिपु लकसभा बियाबा 6 शेड्युलनि सिङाव थानाय 6 विधानसभा बियाबजों मोनसे लकसभा बियाब जानो हायोब्ला आरो करिमगन्जखौ 6 एसेम्बलि समस्तिजों मोनसे लकसभा समस्तिखौ खालामनो हायोब्ला बिटिआरनि सिंनि 6 विधानसभा फारियै गरेस्वर, तामुलपुर, टंला, भेरगाव, अदालगुरि आरो रौताखौ लानानै मानो अदालगुरि लकसभा समस्ति दानो हाया होननानैबो दिपेन बर'आ सोंथि सोंदों। मिथिनो हानाय बायदिब्ला अदालगुरिनि बिष्णुराभा क्रिस्टि संघ, भेरगाव आरो तामुलपुराव लानाय 2 घन्टा खुद्रिसारनायाव अदालगुरि आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे ओनसोलनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोर फारियै अदालगुरि, भेरगाव आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, अदालगुरि जिल्ला आबोब आइजो अनसाय आफाद, अदालगुरि जिल्ला आरसु, अदालगुरि जिल्ला हिन्जावसा फरायसा आफाद, अदालगुरि जिल्ला हारिमु आफाद, अदालगुरि जिल्ला ट्राइबेल संघ आरो बर्मन कसारि फरायसा आफाद आरो गोबां समाजारि आफादफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियावनो मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि आनन्द दैमारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', सोमदोन ब्रह्म, लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी आरो मावख' नेहाथारि नितु बर' आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। आसाम पुलिसनि उनाव बे खेबाव मण्डलफोर। पुलिसनि उनाव बे खेबाव लाट मण्डलफोरखौ सोलाय-सोल' खालामदों। मोनसे रेभिनिउ सार्कलनि सिङावनो लान्थ्रियै 3 बोसोर एबा बेनिख्रुइबो बांसिन सम थानाय लाट मण्डलफोरखौ सोलाय-सोल' खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मरिगाव जिल्लानि 4 रेभिनिउ सार्कलनि सा 81 लाट मण्डलफोरखौ सानसेनि गेजेरावनो सोलाय-सोल' खालामदों। मरिगाव जिल्ला बेंगिरि देबाशिष शर्मानि बिथोन बायदि जिल्लानि बेन्दोङाव थानाय मायं, भरागाव, लाहरिघाट, मिकिरिपेटा आरो मरिगाव सदर रेभिनिउ सार्कलनि सा 81 लाट मण्डलफोरखौ सानसेनि गेजेरावनो सोलाय-सोल' खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला जिल्लानि सिङावनो सोलाय-सोल' खालामजानाय सा 81 लाट मण्डलफोरा थांनाय 10 एबा 12 बोसोरनिफ्रायनो मोनसे मावख'आवनो थिसनथाइ लानानै दङमोन।
AIUDF नि MLA निजामुद्दीन चौधुरीया एरेस्ट जादों। हाइलाकान्दी पुलिसा बुधबार खालि आलाकपुर बियाबनि MLA निजामुद्दीन चौधुरीखौ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांथि MLA निजामुद्दीन चौधुरीनि हेंथायै गारि बुख्रेबनाय आरो सासे सुबुंखौ बुथारनो नाजानायनि अजद थिखांदों। बे अजदखौ होदों आताउर रहमान मुंनि सासे BJP मावथिया। आताउर रहमाना निजामुद्दीन चौधुरीनि हेंथायै बेबायदि गोख्रों अजदखौ लाबोनानै फार्स्टग्राम पुलिस थानायाव एजाहारबो होदों आरो बे एजाहार होनायखौ बिथा खालामनानै पुलिसा निजामुद्दीन चौधुरीखौ हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाइलाकान्दी पुलिसा गिबियाव AIUDF नि MLA निजामुद्दीन चौधुरीखौ थानायाव लिंहरनानै बे जाथायनि बागै सोंथि सोङो आरो बेनि उनाव एरेस्ट खालामनाय जायो। बबेखानि निजामुद्दीन चौधुरीया मंगलबार खालि हराव काटाकाल थानायाव पुलिसनि सिगाङावनो गारिनि ग्लास बुफायदोंमोन होननानैबो मिथिनो हादों। मोनसेनि उनाव मोनसे दान्थे बिदान्थेयाव हाबसोदों आसाम पुलिस। बे खेबाव पुलिस लकआपआव लांथिया खालामनानै सावगारि सेबखांनायनि अजद थिखांदों। बे गोख्रों अजदखौ होदों सासे उन्दै बैसोनि लाइमोन सिख्लाया। नलबारि जिल्लायाव जादों बे सोमोनांथाव जाथाया। मख'नो गोनांदि बे जाथायनि हेंथायै हिनजावसाया नलबारि थानायाव गांसे एजाहार होदों आरो बे एजाहारखौ बिथा खालामनानै पक्स' एक्टनि सिङाव 287/23 नम्बराव केस रेजिस्टार खालामनाय जादों होननानै मिथिनो हादों। बबेखानि बे अजद होनाय जाथाया जुदि सैथोमारब्ला दायनिगिरिनि हेंथायै आयेनारि गोख्रों राहा लागोन होननानै DGP GP सिंआ टुइटाराव टुइट खालामनानै रोखायै फोरमायदों। DGPआ टुइट खालामना फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 21 जुन खालि सासे सेंग्राजों लोगोसे उन्दै बैसोनि सिख्लाखौ घग्राबार थानायाव लाबोदोंमोन आरो लकआपआव गुबुन पुलिसफोरनि सिगाङावनो उन्दै बैसोनि सिख्लाखौ लांथिया खालामनानै सासे SIआ गावनि मबाइलाव अजद गोनां सावगारिफोर सेबखांनानै लादोंमोन होननानै लाइमोन सिख्लाया 26 जुन खालि नलबारि थानायाव एजाहार होदोंमोन। बबेखानि बे जाथायनि हेंथायै पक्स' आयेननि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बे केसखौ नलबारिनि सासे आइजो एडिशनेल SP नो गथायदों। DIGखौ बे जाथायनि सायाव खौरां लानायजों लोगोसे गिबि रिपर्ट गथायनो थाखायबो बिथोन होनाय जादों होननानै DGP GP सिंआ टुइट खालामनानै फोरमायदों। सोलिफु बोसोरनि थांनाय 3 मेनिफ्रायनो मणिपुरनि हालोदा जोबोद गाज्रि जानायलाय गोबां ट्राइबेलफोरा मणिपुरनिफ्राय थांनानै मिजोरामाव आश्रय लाहैदों। बिसोरखौ रैखाथि होनायजों लोगोसे जाहोनाय लोंहोनायनि थाखाय मिजोराम सरकारा आथिखालाव मिरु सरकारनिफ्राय 10 कौटि रां बिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मणिपुरनिफ्राय फैनानै मिजोरामाव आश्रय लाहैनाय सुबुंनि अनजिमाया गासै 12,000निबो बांसिन। बेनिखायनो बिसोरनो थानायनि राहा खालामनायजों लोगोसे जाहोनो लोंहोनो मिजोराम सरकारनो आलादायै फान्डनि गोनांथि जादों। मिजोराम सरकारनि नखर बिफान कमिशनार सेक्रेटारि एस लालेंकिया मिरु सरकारनो लाइजाम हरदों। बेनि अनगायैबो मिजोराम सरकारनि केबिनेट मन्त्री रबार्ट रयटिया मिरुनि नखर मन्त्री अमित शाह आरो राङारि मन्त्री निर्मला सीतारमनखौ लोगो हमहैदों होननानै मिथिहोदों। कांग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ साननैनि हाबाफारिजों मणिपुराव दुंहावहाव थासारि आरो हारियारि दाङाबाजिनि नोरजिया थासारिखौ सुग्रोमहैनो मणिपुराव दावबायहैदों। बृहस्पतिबार खालि फुंनि 10 रिंगासोआव राहुल गान्धीआ इम्फल बिरखं गाथोनाव आगान हैदों। बेनि उनाव सुरासानपुर आरो बिष्णुपुर जिल्लायाव थानानै रिलिफ केम्पआव थानांनाय दुखुथिया सुबुंफोरखौ लोगो हमहैगोन आरो गाबोन शुक्रबार खालि मोनफ्रोमबो हारिनि दैदेनगिरिफोरजों इम्फलाव सावराय मेल खुंगोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि राहुल गान्धीआ मणिपुराव सौहैनायनि सिगां कांपकपि जिल्लानि थांलाम आरो मुंलाइ गामियाव सिनाय मोनै उदखारिफोरा गंनै गिर्जा न'खौ सावनानै होदों आरो गोबां धोन लुथिनानै लांदों होननानै मिथिहोदों। आफां आसामनि धुबुरीयाव जिल्लानि बिजिरसालिया 14 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सुबुर आली मुंनि सासे दायनिगिरिखौ 20 बोसोरनि गोब्राब साजा होदों। जास्टिस उत्तम सरकारा बे गोब्राब साजानि बिजिरनायखौ होदों।
बेनि अनगायैबो इन्डियान पेनेल क'डनि बायदियै सेक्सन 341, 342, 365 आरो पक्स' आयेन 2012 नि जोहै गासै 1,06,500 रां जुरिमाना होनांदों। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 22 आगस्टआव धुबुरी जिल्लानि बेन्दोंआव गोलगन्ज थानानि सिङाव पकालागि खोन्दो 3 गामिनि सुबुर आलिया नसुंनि सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै जिनाहारि खालामदोंमोन। गसाइगावनि श्रीरामपुराव 20 लाख रांनि करियान सिगारेट हमदों पुलिसआ। सिमालटापु पुलिसनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव दिनै फुंनि 10 रिंगासो समाव लान्थ्रि सिग्रोमनाय बायदिनो श्रीरामपुर 33 नं राजा लामायाव सिग्रोमनायाव हमनो हायो गोबां बिबांनि करियान सिगारेट RJ27HB9984 नंनि कन्टेनारनि स्रोत चेम्बाराव सिखोमानानै लाबोदोंमोन सिगारेटखौ। गुवाहाटीनि सांसारिनिफ्राय दिल्ली फारसे लांगासिनो दंमोन हमजानाय सिगारेटखौ। ट्राक सालायग्रा आरो हेन्डीमेनखौ सिमालटापु पुलिसआ बे समाव खाबाय। ट्राक सालायग्राया उत्तर प्रदेशनि थागिबि सत्यबीर आरो राकेश कुमार होननानै सिनायथि मोननाय जादों। हमजानाय करियान सिगारेटनि बेसेना 20 लाख रांनि बांसिन जागोन। हादोरनि गुबुन गुबुन जायगायाव फालिनायजों लोगोसे गसाइगावनि सेरफांगुरियावबो फालिदों ईद उल जुहा। दिनैनि गोथार ईद उल जुहा फालिनायाव सेरफांगुरि नामाज फरायग्रा थावनियाव मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा नामाज फरायनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया। बिथांखौ मुस्लिम धोरोम सिबियारिफोरजों नामाज फरायफानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे गसाइगाव ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानि 3,000निबो बांसिन सुबुंफ्रा दिनैनि ईद उल जुहा फोरबोनि नामाजाव बाहागो लादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।